जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। ख्रिस्ट'नि अनजाग्रा फिसा नोंथांमोनहालागै बेबायदि मोनसे रादाब रिपर्ट लानानै फैदों। 2025 नि जुलाइ दानाव बेबायदि मोनब्रै गिथावना ख्रिस्टियानफोरनि सायाव तारना जादोंमोन। जुलाइ दानाव येस नोंथांमोना मोनसेखौ थोंजोङै मोनथिगौ, बे जाहैबाय जुलाइनि 25आव जानाय जि दुर्ग स्टेशनाव सानै नानखौ हमनायनि बाथ्रा, बेखौ रावबो मोनथियै गैलिया। नाथाय बेजोंनो लोगोसे आरो गोबां जाथायफोर छत्तीसगढ़आव जानानै थांदोंमोन, जायखौ नोंथांमोननो बे रादाबाव आङो लाबोनो नागिरदों, नोंथांमोननो दिन्थिनानै होनो नागिरदों। नोंथांमोना मोजाङै नायलांगोन, जे गासैखौबो बाथ्राखौ बुजिगोन जे छत्तीसगढ़आव मा जानानै दङ। आरो बेजोंनो लोगोसे जेरै थाम्बनेलाव बुंदों जे ज्योति शर्मा बिथांनि जिथु दादागिरि, बेखौ फिन आरोबाव नोंथांमोननो लाबोदों मोनसे गोदान। आरो बे जाहैबाय मा, जे ज्योति शर्माया जिहेतु 25 जुलाइआव जि नानफोरखौ हमहोदोंमोन, बैयाव जिथु जानाय जाथाय, बिनि जेब्ला नानफोरा गनानै फैबाय, बिनि उनाव बिथांमोननियाव जिथु केस जादोंमोन, ज्योति शर्मामोनखौ जि केस होदों, बिनि सायाव बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों। जुदि बेबायदि भिडिअ क्लिप मोनोब्ला जोंखौ लोगो लोगोनो हमथों, जिहेतु जोङो बेबायदि रावखौबो धुमकि होआखै, जों रावखौबो बुवाखै, सिगियाखै होननानै जिथु ज्योति शर्माया बाथ्रा बुंनाय। नाथाय दायो बिनि उल्थायै मोनसे बेबायदि भिडिअ ओंखारनानै फैदों, जेराव बै सेंग्राखौ ज्योति शर्मानि हान्जानि मानसिफ्रा बुदों, सोबादों। दा बेखौ नोंथांमोननो जोबनाय फारसे दिन्थिनो थांगासिनो दङ, बेयावहाय भिडिअजों लोगोसे जोबजासिम थागोन। दे अब्ला नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय। नोंथांमोना नायग्रोदो जुलाइ दानाव छत्तीसगढ़आव माबायदि ख्रिस्टियाननि सायाव तारनाफोर जादोंमोन, बेखौ मोनफा मोनफा नायलांबाय थागोन। छत्तीसगढ़ में धर्मांतरण को लेकर वर्गों के बीच का संघर्ष कई बार सड़कों तक आया है। आपको ऐसे 4 बड़े मामले बताते हैं। केस नंबर 1, दुर्ग रेलवे स्टेशन हंगामा। 25 जुलाई को दुर्ग रेलवे स्टेशन पर 2 मिशनरी सिस्टर और एक युवक को पुलिस ने पकड़ा। आरोप था कि आदिवासी युवतियों को नौकरी का लालच देकर आगरा ले जा रहे थे, वहां धर्मांतरण का दबाव और मानव तस्करी करते। इस घटना ने न केवल छत्तीसगढ़ बल्कि केरल तक की सियासत को हिलाकर रख दिया। ईसाई समुदाय इसे गुंडागर्दी बताता है, तो वहीं हिंदू संगठन इसे धर्मांतरण का षड्यंत्र बताते हैं। केस नंबर 2, बिलासपुर में प्रीति भवन घेराव। 28 जुलाई को बिलासपुर के बंदवापारा में हिंदू संगठनों ने प्रीति भवन प्रार्थना सभा को घेरा। आरोप है हीलिंग मीटिंग की आड़ में हिंदू महिलाओं को ईसाई धर्म अपनाने के लिए आकर्षित किया जा रहा था। पुलिस ने 2 महिलाओं को हिरासत में लिया और बाद में विवाद में जमकर तूल पकड़ा। केस नंबर 3, रायपुर में अस्थायी चर्च पर हंगामा। 27 जुलाई को रायपुर के WRS इलाके में रेलवे की जमीन पर बने एक अस्थायी चर्च को हिंदू संगठनों ने घेर लिया। आरोप था प्रार्थना सभा की आड़ में धर्मांतरण हो रहा है। बजरंग दल ने पुलिस को शिकायत की और अधिकारियों ने चर्च को बंद करने का निर्देश दिया। पिछले 5 साल में छत्तीसगढ़ में धर्मांतरण को लेकर हालत गंभीर है। 2021 से 25 तक 102 बार हिंदू ईसाई के बीच टकराव की स्थिति बनी। 44 FIR दर्ज हुई, जिनमें से 23 अकेले पिछले 1 साल में हुए। धर्मांतरण के हॉटस्पॉट जिले की बात करें तो कोरबा, बलरामपुर, महासमुंद, दुर्ग और बिलासपुर धर्मांतरण के बड़े हॉटस्पॉट बनकर उभरे। हर साल औसतन 20 से 25 मामले सामने आए हैं, लेकिन 2024-25 में ये आंकड़ा और तेजी से बढ़ा। ये महज आंकड़े नहीं, बल्कि उन परिवारों की कहानी है जो इस विवाद की चपेट में है। दूसरी ओर ईसाई समुदाय का कहना है कि ये उनकी आस्था पर अटैक है। सवाल ये है कि क्या ये धार्मिक टकराव मात्र है या इसके पीछे कोई बड़ा खेल है। ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना नुबाय, बेयाव मोजाङै नोंथांमोना निस्सय नायदों। दा बेवहाय दुनाय बुंफिननो हास्थायाखै, बे जाहैबाय ख्रिस्टियानफोरनि सायाव गोबां तारना जानाय। जुलाइ दानाव छत्तीसगढ़आव गोबां तारना, पारसिकिउसन गोबां फैदों, गोबां रोखोमनि गोबां आरो बे मिडियायाव फैयैबो गोबां हयथ' थाबावगोन, रादाबफोराव फैयै गोबां थाबावगोन। दा छत्तीसगढ़आव बेबायदि अबस्था जानानै दङ, गोबां तारना जागासिनो दङ, गोबां ख्रिस्टियानफोरनि सायाव अत्याचार खालामगासिनो दङ। माब्लाबा नानफोरखौ हमहोनाय, माब्लाबा पास्टरखौ सोबानाय, पास्टरखौ बुनाय, माब्लाबा गिर्जा जिरायनो थांनायाव गिर्जा जिरायनायखौ बन्द खालामनानै होनाय, धोरोम सोलायहोनायनि मुङै गोबां रोखोमनि सिगिनाय, ठाट्टा होनाय, निन्दिनाय, बुनाय, बेफोरबायदिखौ छत्तीसगढ़आव नुनो मोनगासिनो दङ। नट इभेन छत्तीसगढ़आवल'सो जादों बे बाथ्रा नङा, नाथाय मिडियायाव
निउस रादाबफोरावहाय छत्तीसगढ़निया गोबां फैदों, बारा फैदों, नाथाय जोंनि आसामावबो सिरि सिरि जागासिनो दङ, बिहाराव सिरि सिरि जागासिनो दङ, राजस्थानाव सिरि सिरि जागासिनो दङ, गोबां जायगाफोराव जागासिनो दङ। भारतनि मोनफ्रोमबो रायजोफोराव ख्रिस्टियानफोरनि सायाव तार'नाया फैगासिनो दङ। बेखौ जोङो गोबां समाव रादाबफोरनि गेजेरजों मोनगासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोर रादाबखौ मोननायनि गेजेरजों जोङो मा खालामनो? जोंथ' दावहा नांनो हाया। जोंखौथ' इसोरा जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौ बुङाखै जे दावहा नां होननानै। जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया आलादासो। दा बेयावहाय जेखि जादिया जोंबो सांग्रां जानानै थानो नांगोन। जोंनि सायावबो बबे समाव मा खैफोदा फैयो जों मोनथिस'वा। सैताना नेरनाय सिंहफोर बायदि सोरखौ मनग्लाबनो मोनगोन, सोरखौ नस्थ' खालामनो मोनगोन, बबे ख्रिस्टियानखौ बदनाम खालामनो हागोन, सोर पास्टरखौ जेलाव दैथायहरनो हागोन, सोर ख्रिस्टियान फोथायारिफोरखौ, जिसु फोथायग्राफोरखौ जेलाव हरनो हागोन, बदनाम खालामनो हागोन, ठाट्टा फोनांनो हागोन, नंखाय दायाव खोख्लैनो हागोन। बेनि थाखाय नेरनाय सिंह बायदि सैताना मनग्लाबनो थाखाय, बायदिसिना बदनाम खालामनो थाखाय थाबायथिंगासिनो दंखायो। दा बेयावखायनो बेफोर जाथायफोराबो जादों। दा बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जे सांग्रां जानानै थाखागोन होननानै। सांग्रां जागोन। दावहा नांनो थाखाय सांग्रांनि बाथ्रा नङा अनजाग्राफोर, बे जाहैबाय आत्मिक जिउनि सांग्रांनि बाथ्रा। जों जेननानै थालाङा। बेफोरबायदिजों जों जुदि जेलाव जोबजायोब्ला, आं जिसु ख्रिस्ट'नि मुङै जेलाव जोबजाबाय, पजिटिभलि साननो रोंनांगोन। माखासे मानसिफोर दङ नेगेटिभलि साननोबो हागौ। आं जिसु ख्रिस्ट'नि मुङैनो जोबजाबाय, आंखौ जिसु ख्रिस्ट'आ बासायासै, हयथ' बे अनुभबखौ बिथाङा मोनदाङाबो जानो हागौ। जिसु ख्रिस्ट'आ नाथाय बासायदों, अब्लाबो बासायाखसै होनना नेगेटिभलि साननानै डिसकारेज जालांनो हागौ। दा बेयावखायनो दानिफ्रायनो सांग्रां जाना थानो नांगोन। आरो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरबाय ज्यति शर्माया जा बाथ्राफोरखौ बुंनायमोन, दुगिहै बाथ्रा बुंदोंमोन जे नानफोरनि सायाव आङो जेबो खालामाखै, आंनि गथ'फोर होनदों बिथाङा, आंनि गथ'फोर, आंनि हान्जानि मानसिफोरा रावखौबो निन्दियाखै, जबरदस्ति खालामाखै, बुवाखै होननानै बुंनायमोन। नाथाय बे भिडिअ क्लिपआ दिन्थिगोन जे ज्यति शर्मानि हान्जानि मानसिफोरा बै रेल स्टेशनाव जिरायना थानाय जिथु सेंग्रा दङमोन, साथाम सिख्लाफोरजों थांफानाय दोनहैनाय सेंग्रा, बे सेंग्राखौ माबायदि बुदों, सोबादों, नोंथांमोना नोंथांमोननि मेगनजों नायदो। ये दृश्य किसी जंगल के नहीं, बल्कि भारत के एक रेलवे स्टेशन के हैं, जहां कानून का राज नहीं बल्कि भीड़ का आतंक है। ये युवक 2 ईसाई ननों और 3 लड़कियों के साथ यात्रा कर रहा था, पर बजरंग दल के गुंडों ने इसे धर्मांतरण और मानव तस्करी का बहाना बनाकर बेरहमी से पीटा। पुलिस वो वहीं थी, लेकिन मूकदर्शक बनकर खड़ी रही, ना कोई रोक ना टोक। जैसे कानून अब उनके हाथों में नहीं, भीड़ के हाथों में हो। पहले झूठ बोला गया, हमने किसी को नहीं मारा, लेकिन अब ये वीडियो सच चिल्ला कर दिखा रहा है। हाँ, मारा और बर्बरता की सारी हदें पार की। अनजाग्राफोर नोंथांमोना नुबाय ज्यति शर्मानि हान्जानि जिथु मानसिफोर दङ, जायफोरा बजरंग दल होनो, RSS होनो, VHP होनो, मा बुंनानै लायो, मा हान्जाफोर दङ, बिथांमोना मोनथिसिगौ। बिथांमोना बे सेंग्राखौ बुदों रेलवे स्टेशनाव, मा राव होनानै, मा बुंनानै मा बुदों बिथांमोना मोनथिगौ। नाथाय केमेरायाव थोंजोङै नुनो मोन्दों दि बुनायखौ। दा ज्यति शर्माया जिथु बुंबाय थादोंमोन, फोरमान हो, धमकी होनायनि फोरमान, बुनायनि फोरमान, माबा मोनसेनि फोरमान हो होननानै बुंदोंमोन, बेफोरलाय माथो फोरमान जाखो? दा बेफोर गासैखौबो सरकारनि मानसिफोरा, पुलिसफोरा हयथ' मोनखाबाय, नुखाबाय। नाथाय ज्यति शर्मा आरो बेजों लोगोसे थाफानाय बै हान्जाफोरनि उल्थायै बेसेबां खामानि मावो, आसोल गुबै बाथ्राया बेसो जागोन। दा बिथांखौ थारैनो हमगोन ना हमा? दिनै बिथांमोना थारैनो सैथोयै न्यायजों खामानि मावगोन ना मावा पुलिसा? सोंलुआ बेयावसो जासिगोन। जों इसोरनि आखायाव गथायनि सैथोआ देरहाथों,
सैथोयै जाथों, जायफोरा अयनाय खालामदों अयनाय खालामग्राफोरा जेनथों, मानोना अयनाय खालामनायफोरा सैताननिफ्राय फैयो। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोना बे आपडेटखौ मोननो हादों, मा जानानै दङ, मा सोलिनानै दङ। इयुनाव मोनसे बेबायदिनो मोजां भिडिअ लानानै फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायदों। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।